लाबाय थागोन आं जोबजासे This is labra bhaja, टमाटर, दाल चावल, दाल है, दाल। आप लोग तो समझते हैं दाल का मतलब दाल। और ये क्या? ये दाल है। ये भी दाल है। वो पोर्क है, पोर्क। ब्लॉग में कुछ तो बोलो यार। Terang kalaman deh. Deh. Best of luck. Best of luck. Deh. नोंथांमोना साननो हागौ जे भिडिअखौ हिन्जाव गोदानानो लादों होननानै ओमफ्राय आं लायाखै लोगोफोर जोंहा आनैसोआसो भिडिअखौ लाबाय थादों ओमफ्राय जा लादों बेखौनो आं भिडिअआव होबाय लोगोफोर नायलांबाय थादों दे good job लोगोफोर बे आंनि बाबा आरोना आंजों एखे नुथारना लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै बियो आंनि जोनोमगिरि बिमा लोगोफोर एखेथारना आंजों नै बे आंनि बिब'नि जा लोगोफोर Berjalan katar. Nah, gila. Bosa, karena ibadah. Sakni. Top. Kau. Kau no. Apa? Kale, negara sana apa? Itu baik kau orang mana? Jangan dimana deh. लोगोफोर नैबे आंनि गुमैनि जा ओमफ्राय नैयो फिसाला जोंहा फिसाजो सासे फिसाला सासे सानै आरोना लोगो Maafan deh bro. Maaf apa intro kayaknya. लोगोफोर जोंहा आयं आरोना इयो बाबानि बिदा नोंथांमोनाथ' मिथिखागौ बाबा मोना बिदा फंबाय आथिं होननानै ओमफ्राय सानैया थैबाय ओमफ्राय बेखिनिया दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आयं हिन्जावमोनखौ देखायबाय थानो हायासै
लोगोफोर ओंखामखौनो बेसेबा हरावसो मोनजादों आरोना जोङो बाजैजों आंजों जाबाय ओमफ्राय हौवा गोदाना बेलेग साइडजों जादों नोंथांमोननो देखायनो हायासै जा हायो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थादो लोगोफोर सिख्लाफोरा सेंग्राफोरनिबो साहा लोंबाय आरोना जोंना बेबायदि नियम दंखायो बेनि थाखायनो सिख्लाफोरा साहा लोंबाय दं सेंग्राफोरा रानबाय दं आंजों थांफानायफोरा Kampanye apa lagi? Dekat kapan bro? Sini kenapa? Ya. Ibu senang. Udah sarang kapan dulu nih? Istri kapan dulu? Istri kapan dulu? Oh segera lalang, segera lalang.